8 नं दतमा समिस्थिनि सिङाव थानाय सेरफांगुरि प्राइमारिया दिनै साफाय अभियान प्रग्राम खालामदों। मोनफ्रोमबो प्राइमारिनि सिङाव थानाय स्कुल, कलेज, इउनिभार्सिटी, एलपि स्कुलनिफ्राय लानानै एमइ, हाई स्कुल आरो कलेज लेभेलाव बे साफाय अभियाना 1 तारिख अक्ट'बरनिफ्राय 1 तारिख 2 तारिख नभेम्बरसिम सोलिबाय थागोन। आरो जेसेबांनाखि साफाय खालामनांगौ दङ दाखोर दाला बेखौ जों ससियेल सामाजिक हाबाफारि हिसाबै लानानै जोंनि सेरफांगुरि प्राइमारिनि सिङाव जेसेबांनाखि दाखोर दाला दङ, हाथाय बाजार, स्कुल बेफोरखौ जोङो साफा खालामजोबनायनि बेबस्थाखौ लादों। आरो बे बेबस्थाखौ इउपिपिएलनिफ्राय लानाय जादों। दतमा ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेननायावहाय आरो सेरफांगुरि प्राइमारिनि इनिसिएटिभ बायदियै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों, जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो ओनसोलावहाय दाखोर दालाया थानो नाङा आरो जेंजाबुरा थानो नाङा। बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलावहाय गासिबो साफाय अभियाननि गेजेरजों गासिबो ओनसोलावहाय साफा जाहाथे जानो हायो बेखौ जों सिद्धांत लाबाय आरो दिनैनिफ्रायनो जों बे खामानि मावनायनि हाबाफारिखौ लानाय जाबाय। गोजोन्थों। 8 नं दतमा समिस्थिनि सिङाव थानाय सेरफांगुरि प्राइमारिया दिनै साफाय अभियान प्रग्राम खालामदों। मोनफ्रोमबो प्राइमारिनि सिङाव थानाय स्कुल, कलेज, इउनिभार्सिटी, एलपि स्कुलनिफ्राय लानानै एमइ, हाई स्कुल आरो कलेज लेभेलाव बे साफाय अभियाना 1 तारिख अक्ट'बरनिफ्राय 1 तारिख 2 तारिख नभेम्बरसिम सोलिबाय थागोन। आरो जेसेबांनाखि साफाय खालामनांगौ दङ दाखोर दाला बेखौ जों ससियेल सामाजिक हाबाफारि हिसाबै लानानै जोंनि सेरफांगुरि प्राइमारिनि सिङाव जेसेबांनाखि दाखोर दाला दङ, हाथाय बाजार, स्कुल बेफोरखौ जोङो साफा खालामजोबनायनि बेबस्थाखौ लादों। आरो बे बेबस्थाखौ इउपिपिएलनिफ्राय लानाय जादों। दतमा ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेननायावहाय आरो सेरफांगुरि प्राइमारिनि इनिसिएटिभ बायदियै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों, जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो ओनसोलावहाय दाखोर दालाया थानो नाङा आरो जेंजाबुरा थानो नाङा। बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलावहाय गासिबो साफाय अभियाननि गेजेरजों गासिबो ओनसोलावहाय साफा जाहाथे जानो हायो बेखौ जों सिद्धांत लाबाय आरो दिनैनिफ्रायनो जों बे खामानि मावनायनि हाबाफारिखौ लानाय जाबाय। गोजोन्थों। Hey there. Subscribe to my channel and also press this bell icon.